Hi guys, channel to my welcome. I welcome channel to my guys. Hi channel, welcome to my guys. Wait, yes. Hi guys, welcome to my channel. Makan dulu hasil. Mata selesai. Views repi. होद फाग्ला मा जायफ्रा मा गोब्रामलाबायदोंलाय औ मा फाग्ला खन्थाइ आवरायलाबायदों नोंलाय हैद फाग्लाफोर बिब्दि नङाब्रा आं इउटुब चेनेलसो खुलिनो नागिरदों मालायफोरखौ नुवाखै इउटुब खुलिना गांलाब थाब्रा फैसा लानानै गावनि जेबखौ एटिएम आव दिखांना बिरलांनायखौ आंबो बिब्दिनो सानदोंब्रा फाग्लाफोर गोदादा एटिएम नाब्रा केटिएमसो जोंबो लुबैब्रासो मालायफोरबायदि केटिएमआव थिखांलांनो मा इउटुब चेनेल खुलिनो नागिरदोंब्रा नोंलाय बिदिखौनो दासिम मोजां फरायनो रोङा नोङो